खुलुमबाय आंनि BS क्रिएशन यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बियो आंनि फार्स्ट ब्लग्स भिडिअ। बे भिडिअआव आं दिनै लानानै फैदों बजालि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 207 बोसोरनि बनियान बिफांनि सायाव। बे बिफांनि सोमोन्दै गुगोलाव एशिया सेकेन्ड लार्जेस्ट ट्री सार्च खालामनानै होबाबो नोंथांमोना बे बिफांनि सोमोन्दै मिथिगोन। नैबेयाव फुजानि मुवा बेसाद फाननाय जायो। बेजों लोगोसे बेयाव दङ फाख्रि दंफां, बेबो जोबोर गेदेर। बेयो जाहैबाय फार्स्ट गेट। जों बे गेटजोंनो जों हाबलांनोसै। जों दा सिङाव हाबबोबाय। आसा खालामो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो बे जायगाखौ जोबजासे नायलाङो, जाहाथे नोंसोरबो नायनानै मिथियो। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयर, कमेन्ट आरो चेनेलखौ लोगोसे साबस्क्राइब खालामना होलांनो दाबाव। बेयो जाहैबाय हाबग्रा हाबग्रि मोननाय मन्दिर। बेयो जाहैबाय शिव बाबानि मन्दिर। बेयाव मानसिफोरा फैनानै फुजा खालामगासिनो, खुलुमगासिनो बयबो ज'हाय। बेनो जाहैबाय एशियान सेकेन्ड लार्जेस्ट ट्री, अथबा 207 बोसोर जानाय बनियान दंफां। बे बिफांनि थाखायनो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै, गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै मानसिफोरा नायफैयो बे बिफांखौनो। बे बिफांखौनो एशियान सेकेन्ड लार्जेस्ट ट्री होननानै बुंनाय जायो। फार्स्ट ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयर, कमेन्ट लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांनो नङाबा आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामना होबानो